हेलो लोगोफोर वेलकाम बेक माय यूट्यूब चैनल नोंथांमोनखौ नायजे यूट्यूब चैनलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय जाबाय लोगोफोर दिनै आं नोंथांमोननि सिगाङाव आथोन बिगियाननि भिडिअ लाना फैलायबाय बे भिडिअ नोंथांमोननो खिन्थानाय जागोन मा समाव हिन्जावफोरा लुगैयो बेनि सोमोन्दै सावरायनाय जागोन गोबां हौवाफोरानो हिन्जावफोरनि लुगैनाय आरो हिन्जावफोरा लुगैयोब्ला माबायदि महर जायो आरो माबायदि फाव खालामो बेनि सोमोन्दै गोबाङानो मिथिया जुदि नोंथाङाबो मिथियैनि गेजेराव दङब्ला भिडिअखौ स्किप खालामालासे जोबजासिम नायब्लानो जाबाय अब्लासो नोंथांमोना मिथिनो मोनगोन हिन्जावफोरा माबायदि लुगैयो आरो मा समाव हिन्जावफोरा बांसिन लुगैयो फैदो बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ जागायदिनि लोगोफोर हिन्जावफोरा बांद्राय लुगैयोबा मोननैसो बिदिन्थि होयो बे बिदिन्थिफोरानो जाबाय सेथियाव हिन्जावा बांद्राय लुगैद्रायोब्ला मेगना मेसिब्रुं जायो आरो थै जागा जागा जायो लोगोफोर नैथियाव आथिं आखाइया मावखाङो जेब्ला बिसोरो बांद्राय लुगैयोब्ला बिसोरनि आथिं आखाइया मावखाङो एबा आथिंनि आसिफोरा आथिं आखाइ मोदोमफोरा एसे सोमावलुं गिनाय बायदि जायो लोगोफोर थामथियाव मेगन मोसेबनानै थानो नागिरो जेब्ला बिसोरो बांद्राय लुगैयो अब्ला लुगैनायखौ हमथानो हायाब्ला गावनि सोलेरखौ हगारना होनो थाखाय मेगनखौ मोसेबनानै थायो लोगोफोर ब्रैथियाव हौवाया देहा जिराद अंगआव आखाइ बिलिरोब्ला बादा होआ जेब्ला हौवाया हिन्जावनि जिकुनु आहार बासा एबा बिसोरनि आथोननि अंगआव दाङोब्ला बिसोरो जेबो बादा होआ अब्ला हौवाफोरा मिथिनो नांगोन दि बै हिन्जावा जोबोद लुगैहाबनानै दङ बाथियाव बोलो होयै हां लायो जेब्ला हिन्जावफोरा बांद्राय लुबैयोब्ला बिसोरो जेबो राहा गैयैलाय हां गोलाव लाहाबनानै हांमा सुरहाबो जोबोद मेंनाय बायदि देखायनानै बिसोरो गले गले हां लानानै हां गोलाव लायो अब्ला हौवाफोरा बुजिनो नांगोन दि बिसोरो जोबोद लुबैनानै बेबायदि खालामदों होनना लोगोफोर दथियाव सेहेराजों लुबैखांनायखौ मोनथिनो मोनो जेब्ला बिसोरो लुबैयोब्ला बिसोरनि सेहेरायानो गुबुन मोनसे महर लायो जेब्ला बिसोर लुगैयो मोखाङा गोजा मेगना मोलेले नायनाय माने बिसोरो जेब्ला लुगैगोन अब्ला नोंनि फारसे गले गले नोजोर हरबाय थागोन आरो बिसोरनि नायनाय फावानो ओरैबायदि मैहुरनि बायदि नायनाय जागोन बेखौ नायनानै सेहेराखौ नायनानै लुबैनायखौ मिथियो स्निथियाव हौवाया आबु हमोब्ला आरो जेरबा उदैफ्राव दाङोब्ला आरो नारसिनोब्लाबो सिरि सहायनानै थायो जेब्ला हिन्जावफोरा लुगैहाबनानै थायो बिसोरो जिकुनु देहानि अंगफोराव जेब्लाबो बिलिरब्लाबो मेवब्लाबो बिसोरो सहायनानै थायो आरो जिकुनु खस्थ'खौबाबो बिसोरो सौसिनानै सहायनो नागिरो दाइनथियाव गिनाय लाजिनायखौ जोगारनानै गावनि देहा मोदोमखौनो हौवानो हगारनानै होयो जेब्ला हिन्जावफोरा जोबोद लुबैखाङो अब्ला हमथानो हायैयाव बिसोरो हौवाखौ बारसिननानै गावनि मोदोमखौ हौवानियाव माने हगारसारना होयो जे गावखौ आथोन गेलेथों अहाजासे गोजोननाय होथों बेखौ साननानै बिसोरो हौवाखौ बारसिनो गोबाख्रबो अब्ला हौवाया बुजिनो नांगोन दि बै हिन्जावा जोबोद लुबैनानै दं लोगोफोर जोबोद लुबैहाबोब्ला बिसोरो आथोन गेलेनो माबोरै इसारा होयो बेनि सोमोन्दै नोंथांमोना मिथिबाय जानांगौ दानिया फैदो हिन्जावफोरा माब्ला लुबैयो जेब्ला हिन्जावफोरा मासि जानानै ब्रैथि एबा बाथि सानाव हामो अब्ला बिसोरो बै समाव मासि जानायनि हामनाय लोगो लोगो बिसोरो जोबोद लुबैखांनाय फैयो बिसोरो बै समाव जेब्लायबो आथोन गेलेनो उसाव बादाव हांखुर जाबाय थायो बे समावनो बिसोरो बांसिन लुबैयो जेब्ला हिन्जावनि मासि जानाया 8 सान 10 सानसिम बारलाङो अब्ला बिसोरनि लुबैनाया खमायलाङो खमायै जेब्ला मासि जानो सम जायो अब्ला बै समाव बिसोरो बिनि सानथाम एबा सानबानि सिगां बिसोरो फिन लुबैफिनो जेब्ला सानबानि उनाव एबा सानथामनि उनाव मासि जागोन अब्ला बिसोरो जोबोद लुबैखाङो आथोन गेलेनो बहा मोनगोन बहा मोना जायो जेब्ला गावनि फिसाया थायाब्ला खायसे लुबैसुलि हिन्जावा गुबुन हौवाजों आथोन गेलेनायखौ जों नुनो मोनो बेखायनो हिन्जावनि लुबैनायखौ हौवाफोरा बुजिनाया गाहामदि हिन्जावफोरा मासि जानायनि उनाव आरो मासि जानो लागा समाव बांसिन लुगैयो होनना बिजाबाव लिरनाय दं लोगोफोर नोंथांमोना मिथिबाय जानांगौ हिन्जावफोरा मा समाव बांसिन लुगैयो आरो मा समाव लुबैया लोगोफोर नोंथांमोना बुजिबाय जानांगौ मासि हामनायनि
उनाव हिन्जावफोरा जोबोद लुगैयो आरो जेब्ला मासि जानायनि सम फैयो अब्ला बे समावबो बिसोरो जोबोद आथोन गेलेनो लुगैयो। लोगोफोर, नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला, नोंथांमोना भिडिअखौ नायनानै एसेब्लाबो मिथिदोंब्ला अन्नानै भिडिअखौ लाइक खालाम आरो बिदिनो आथोन बिगियाननि भिडिअ नायनोब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम। लोगोसे बेल आइकनखौबो अलाव थुना लाबानो जाबाय, जाहाथे गोदान भिडिअ लाबा नोंथांमोनसिम सौहैयो। दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नाय जाबाय आरो नेक्स्ट भिडिअ लाना फिन लोगो मोनफिनगोन। बाय बाय।